बाक्सा जिल्लानि सालबारि बारापेटायाव ना हमनो थांनानै सासे सुबुंनि जिउनि खहा। बारापेटा मिलन बाजारनि साखाथियाव थानाय उल्टा खान्दा दैमायाव ना हमनो होनानै थांदोंमोन बिल्लाल हुसेन मुंनि सासे सुबुङा। ना हमनो थांनायनिफ्राय मोनाबिलि समहालागै न' फारसे गिदिंबोफिनियाव न'खरनि सुबुंफोरा नागिरो, नाथाय उनावहाय उल्टा खान्दा दैमायाव गोग्लैनानै थानाय गोथै सहखौसो बोखांनो हायो न'खरनि सोद्रोमाफोरा। আজি বাৰাপেটা মিলন বজাৰ ওচৰত উল্টা খুন্দা আমাৰ গাঁৱৰে ল'ৰা এটা বিল্লাল হুছেইন নাম, তেখেতে দুপৰীয়া 1টা বজাত মাছ মাৰিবলৈ গৈছিল। মাছ মাৰি যাওঁতে তেখেতৰ আৰু সন্ধিয়া হৈ যায়, ঘৰত নাহে। সেইকাৰণে ঘৰৰ পৰা অলপ বিশ্ৰী ওলাতে আমাৰ উল্টা খুন্দা বাৰাপেটা মিলন বজাৰত উল্টা খুন্দাত তাৰ ডেড বডিটো পোৱা যায়। আমি সন্ধিয়া মোটামুটি 6:30 মান বজাত তাত যাই কেনে উপস্থিত হৈছোঁ। তাৰপিছত এতিয়া আৰু তেখেতক লাভদান কৰি থানাৰ জনোৱা হয়। জনোৱাৰ পিছত লাভদানগুৰি থানাৰ ভাৰপ্ৰাপ্ত IC-খন আহি কেনে তেখেতক এইমাত্ৰ লৈ গ'ল। এতিয়া ৰাতিটো ৰাখিব, থানাতে থাকিব। কালি কৰিব, কালি লাভদানগুৰিৰ পৰা পোষ্টমৰ্টম কৰিবলৈ মচলপুৰত লৈ যাব। তেখেতৰ মিৰ্কি বেমাৰ আছিল বুলি কয়। মিৰ্কি বেমাৰ এইটো অসমীয়াত বা কি কয় মই নাকে মুখে তেজ ওলাইছে, তেজ ওলাই কেনে উল্টাকে পানীত পৰি আছিল। মৃত্যু চিয়ৰ হৈছে, মৃত্যু হৈছে। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।